Hello everyone, good evening to all. Welcome back again. लोगोफोर फिन खेबसे चेनेलावहाय आङो आरोबाव फैफिनबावनाय जाबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरोना। थ' बिदिब्ला दिनैनि टपिकखौ जागायलांदिनि आरो टपिकआ मानि सायावहाय जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखाबाय। स' माबोरै दङ नोंथांमोनाहाय? आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौ आरो आंबो बेबायदिनो बर्तमान इसोरनि अननायावहाय मोजाङैनो दंथ'योना। थ' जेन हक आङो बिदिब्ला दिनैनि कन्टेन्टखौ जागायलांदिनि बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै। जोङो बयबो मिथिखानाय गोबां दिन बेबायदि बारलांनाय माखासे सान सिगांनिफ्राय जोंनियाव बेबायदि मोनसे हुलुस्थुर ना। थ' खालि ट्रेडिंनि सायावहाय जोङो गोबांथार बेबायदि भिडिअसफोर जोङो गोसारनायखौ नुबाय। बेबायदिनो एसामिसनि बेबायदि मिडियाफोरनिफ्राय लानानै जोंनि बर'फोरनिसिमबो ना बेबायदि गोसारनाय बेबायदि जाथायफ्रा जोंनि गेजेरावहाय जालांबाय। थ' आङो बांद्राय बेबायदि नामफोरखौहाय लाबाय थानो सानासै। जायफ्रा बेबायदि हमजानो गोनां दङमोन ना। थ' जोङो दिनैहाय बेबायदिनो ग्रेप्टारफोर जानायखौ नुनो मोन्दों बा बेबायदिनो जोङो हमजानायफोरखौहाय जोङो दिनैहाय नुनो मोन्दों आरोना। थ' जेन हक बेवहाय बेबायदिनो तदन्तआ जागोन बिनि सिङाव आरो बेसेबां बेबायदि दालायफोर दङ ना। थ' दिनै साबैसे हमजागोन जोंनो बेखौहाय समा खिन्थागोन आरो बेबायदि बांद्राय भिडिअसफोर बानायबाय थानो सानासै। बेखिनियावनो आङो दिनैनिफ्राय फोजोबनो सानथ'बाय आरो बांद्राय बेबायदि भिडिअसफोर लाबोबाय थानो गोसो गैला आरोना। थ' बानाय मोनलायलाङो गिदिर गिदिर बेबायदि व्यक्तिफोरनि मुंखौहाय बांद्राय बेबायदि लानोबो समाया आरो एसे लानोबो बानाय मोनलायलाङो आरोना बेबायदि नामफोरखौहाय मख'बाय थानो। खारन जोङो दिनै जेबो गैया, जोङो बहुद गाहाय लेभेलनि ना। थ' बिनि थाखायनो आङो एसे माने लाजिनायबो मोनलायलांबाय आरो बांद्राय बेबायदि भिडिअसफोर लाबोनोबो बानाय मोनबाय आरोना। थ' जेन हक जोङो दिनैहाय नुनो मोनगोन समनि गेजेरजोंहाय निस्सय साबैसे बेबायदि ग्रेप्टार जायो ना। थ' जोंनि गेजेराव बेबायदिनो आरोबाव YBY बेबायदि जोंनियावहाय गोबां दावराव जादोंमोन। थ' जोङो बिनिफ्रायबो जोङो बेबायदि हमजानायफोरखौहाय नुनो मोन्दोंमोन। थ' आङो बेवहाय बेबायदि नामफोरखौ लाबाय थानो सानाखै आरोना। थ' जेन हक निस्सय जोंनो बेखौहाय समा खिन्थागोन, जोङो मिथिनो मोनगोन ना। थ' ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय थ' जोङो बेवहाय आरो एसे नुनो मोनबावदों दा बेबायदिनो हमजानायफोरखौ एसे माने बेले बेजे ना। थ' बबेनिफ्राय हमनानै लाबोखो जोङो बिनि जेबो माने थाय बा जायगाफोरखौ जोङो दासिमबो मोजाङै मिथिनो मोनाखै। बेबायदिनो एसामिस निउसफोरावहाय जोङो एसे दावराव जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों ना। थ' जेन हक आङो बांद्राय बिनि सायावहाय बुंबाय थानो सानासै लोगोफोर। जोंहा दिनै मोनसे बेबायदिनो आरोबाव भिडिअस नुनो मोनबावदों। थ' दहायहायबो माने बेबायदि भिडिअसखौ आङो आपल'ड होखादोंमोन आरो गुबुनफोरनि बेबायदि खस्थ' खालामनाय आरो बेबायदि थाखाफोर गारनानैहाय रांफोर गारनानै बेबायदिनो एलबाम बायदिसिना मुभिसफोर बेबायदि गोदान गोदान फिल्मफोर लानानै फैयोना। थ' बेबायदि जोङो क्लिप्सफोर भिडिअस खालामनानै बांद्राय बेबायदि क्लिप्सफोरखौ जोङो आपल'ड होखानाङा। थ' जोंहा गोरोन्थि जायो आरो बेबायदिखौ जोङो गोरोन्थियावबो मावनो नाङा आरोना। थ' जेन हक नैबे समावहाय जोबथारनायाव आङो मोनसे भिडिअस बेबायदिनो नुनो मोन्दों आरो इन्टारेस्ट खालामबाय आरोना। एसे मिनिनोबो ओंखारबाय। थ' मा बुंबावनो बिनि सायावहाय बयबो मिथिखागौ नङा होमबा। बेखायनो आङो बांद्राय बिनि सायाव बुंबाय थानो सानाखै। जोंहा आदैसोआ बेबायदि भिडिअसफोरखौहाय लाबोबाय थाखायो। थ' जोङो गोबां बेबायदि भिउसफोरबो जोङो नुनो मोनखायो भिडिअआवहाय। बेबायदि फानि भिडिअ लानानै फैयो। थ' फानिनि गेजेरजोंनो एसे पानिसमेन्टबो होयो आरो नै आसोलबो जालायबाय माबा थाम थुम होनलायनाय माबा पुप्रुट पाप्राट होनलायनाय माबा गावलायदोंनो। स' गाइस नोंथांमोनाथ' नैबे बिनानावखौ सिनायखायो, प्रियमनि बसुमतारी ना नार्जारीथाय। आं मोजां टाइटेलखौ नायस्लाबदिया। नोगोद गरम जादों, अबेबा गावलायदोंनो थाम थुम होनलायनाय पुप्रुट बेबायदि गावलायनायखौहाय दाथ'
मणिपुरावसो खोनादों माबा बेबायदिनो सानबाना खैदिन थायो बेबायदि इन्टारनेट बन्द जालायनाय ना थ' गोबां बेबायदि मिटाइ आरो कुकिनि गेजेरावहाय बेबायदिनो दावरावफ्रा बेवहाय जागासिनो दङ थ' जोङो बेवहायसो बेबायदि गावलायनायखौ जोङो खोनानो मोनगासिनो थ' माबा आरो थाम गावलायखो थ' बेखौहाय आङो बांद्राय मोजाङै मिथिलाय लांला थ' जोंहा आदैसोआ निस्सय मोजाङैनो होखाबाय भिडिअखौ थ' बयबो मिथिखाबाय जानांगौ सेंग्राफोर ब्लेक कब्रा लागायजोबदो ब्लेक कब्रा फुनना लाजोबदो जागोन बे बायनो हायिफोरनो नोङो फैसा हरनानै बायहोदोब्रा ब्लेक कब्राखौ लानानैबो जोंहा गोबांथार भिडिअ भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोनखादों आरो मा बुंनो ब्लेक कब्राखौ आंनोबो माने मोनसे गोनांथि जानानै फैदोंमोन थ' आङो बेखौसो बुंनो सानो आरो मा बुंबावनो दा ब्लेक कब्रायाथ' आरो बिदिनो ब्लेक कब्रायनोसै ब्लेक जिबौ नामा गोसोम जिबौ थ' जियानो हक लोगोफोर आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन बांद्राय गोलाव खालामबाय थानो भिडिअखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामनोसै आरो आङो दा थांगोन फोथाराव आंबो बेबायदिनो गावहैनोसै आरोना गावलायहैनोसै दुब्लियाव थांनानै फेर फार फारनो थ' उफाय गैया एसे माइयावहाय बेबायदिनो भिटामिन होनो गोनां दं आरोना थ' आङो बेवहाय थांनोसै जियानो हक लोगोफ्रा आङो बेखिनि भिडिअखौनो लानानै फैदोंमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय आरो गाज्रि दामोन आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरो आदैसोआबो बे क्लिप्सखौ दैखांनायावहाय एसे बायदिसिना कपिराइट्स माबा माबि हरनो नाङा आङो नोंथांनि चेनेलनिफ्रायनो दैखांनाय जाबाय आरोना थ' भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों बाय